जा जुखामखौ मारा होनोसै आरोना दिनै जुखाम मारा होग्रा मेसिना सफैबाय नै जुखामा बेखौहाय गासिबोयाव सोयै मा होनोमोनलाय खादायाव सोयै ओरै गोजौआव लखबगोन आरोना नै गोजौआवहाय जेरै माइखौ लखबो बेबायदि नै ट्रेक्टरजों डाइरेक्ट लाबोखादों आरोना लोगोफोर जाम जाबाय आरोना मेसिना बस्थाथाम दुनाय लोगो लोगो डाइरेक्टनो जाम जाखाबाय आरोना दा लागा गायनो लुदोंमोन जाम जायो आरोना उफाय गैया गथा गनायफ्रा देन्था गनायफ्रा बेखौ बासिगासिनो आरोना उफाय गैया बासिनांगौ जाखायो नै बेबायदि बायस' थाफायो आरोना लोगोआवहाय ओमफ्राय आरो बेखौहाय आरोबाव बासिबावनांगौ मालै आंखौ नाङा ना लोगोफोर जुखाम मारा होनाय जोब्बाय नालाय आरो नै बिदि फोराननोसै आरोना दा बिदि फोराननोसै बेखौहाय आथिंजोंहाय ओरै खालामनांसिगौ आरोना उफाय गैया नै ओरै खालामनांसिगौ आरोना ओरै खालामनांसिगोन आथिंजोंहाय दा आरो माबा राननाय नङाना लोगोफोर नै जोंहानि जुखामा हाला नै बेसरबो लामदों बेसरा थाव जानो थाखाय लामनांसिगोन 10 दिनसोनि उनाव फानहैनांसिगोन आरोना